एहसास नहीं तुझको मैं प्यार करूं कितना कर दूंगा तुझे. Halo dosto, videoku susun nang subscribe kalah, share kalah, videoku susun dalam dini New Year 1121 Happy New Year जों दिनै mundur ada askapna goदान बोसोरनि हामलायनाय जासिहरबाय आरो गोदान बोसोरखौ बरायनाय Happy New Year. Oh, dia है वहाँ mandiri lagi deh. Udut. रुकने का ना यदि पैदल जाएगा कितना टाइम लगेगा रुकेगा क्या कितना टाइम लगेगा कितना पूजा करने का मिलेगा ना इधर से मिलेगा रे ठीक है तुम लोग का मुझे चल चल अभी इधर इतना दूर तक चलना पड़ेगा और सब रिजर्व है ना मिलेगा ना कितना लगेगा अरे इधर में आ रहा है तुम्हारा हाँ रोड है ना Halo logofer जों मन्दिराव फैदों Happy New Year नि सुमन दङ आरो सुमननि बाजै दङ आरो लोगो आसि दङ आरो गासैबो जोङो दामानि दिनै गोदान बोसोरखौ बरायनोसै आरो ना लोगोफोर मा बुङो सुमन आयवा जुता खुलिसैलै जुता खुलिनोसै सेंडल पिंदिया वाला के আমি তো সিলিন্ডার ফিক্স করা কাম निशुन साइड लो ये पानी उधर नहीं है पानी नहीं उधर नहीं पानी धोले उधर कुछ से दिखाता है ना Udah logofer दानिया जों खुलुमनोसै मन्दिराव थांनोसै गोदान बोसोरनि हामलायनाय जासिहरबाय आरो लोगोफोरखौ ना आरो नै भगबानखौ जोङो मानिनांसिगोन आरो गोदान बोसोराव मोजां मोजां थांथों होननानै बरायनोसै थौदो लोगोफोर बिदिब्ला नोंसोर जायगाफोरखौ नायना लादो आगोलाव फैखांबाय जों बेयाव एलबाम बानायदोंमोन दा नोंनो खोन्थाबाय दै आस्ते खोन्थाबाय नोंसोर नां चलो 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 नायदो चलो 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 Gitu. Logofer भिउसफोरखौ नायदो मोजां नुवाखै नायदो नायदो आगोलाव फैखांबाय आगोलाव फैखांबाय नाय दुसखोनाय दिनैनि भिडिअ बरायनाय गोदान बोसोरखौ बरायनाय भिडिअ नोंथांमोना मोजां मोनोब्ला लाइक खालाम शेयार खालाम साबस्क्राइब खालामना हो आरो शेयार खालामना हो चेनेलखौ अनबाय था होमबासो मोजां मोजां जायगाखौ दिन्थिबाय थानो हायो बे समायना मन्दिर मालाबा नुफेरदों जानांगोन नालाय मालाबा नुफेरदों नोङो जोङो खेबसे माने बेयाव एलबाम बानायदोंमोन बेयाव एक्टरा हुफ्ले गाबदोंमोन बेयाव एक्ट्रेसखौ नागिरनानै बेनो जागायानो आं नोंनो नायबाय था भिडिअखौ माने नोंसोर बुजि मोनलांगोन नैबेयाव हुफ्ले गाबदोंमोन मेगनाव हुफ्ले मेगनाव मोदै गलायलांदोंमोन एक्टरा एक्ट्रेसखौ नै खुलुमफैदोंमोन आरो ना नै नाय गोसोखांनानै गाबलायदोंमोन बे जायगायाव
एसे समायनालै लोगोफोरनाय बेयावनो बानायदोंमोन जोङो एलबामखौ लोगोफोर जाबाय दा हयसि हयसिना नाय ओइ लोगोफोर जों भिडिअ बानायनायखौ जोङो नोंसोरनो दिन्थिगासिनो दङ दै एक्टरखौ सोबादोंमोन नै आं खिथिना नोंसोरनो एक्टरखौ सोबादोंमोन नै बे जायगायाव नाय मोजां दा कि नैयावनो सोबादोंमोन एक्टरखौ जों बानायदोंमोन एलबाम बानायदोंमोन नोंनि लामा नायै नायै एलबामखौ बानायदोंमोन नैबे जायगायावनो सोबादोंमोन बेयाव जिरायदोंमोन बेवहाय जिरायदोंमोन एक्ट्रिसा बेलेग सेंग्राजों आरो बिनि हिर'आ फैनानै सोबायो एक्ट्रिसा सोबायो नायबानो जाबाय नै दा बेयाव जिरायदोंमोन ओमफ्राय बिथिं गोलैयो एक्टरा हिर'आ खोनाबाय लोगोफोर आरो बिथिंबो फैदोंमोन एक्टरा याहि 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 आखाइखौ ओरै फोलावना फैदोंमोन नैथिं नैबे लामाजों नाय आरो नैबे ब्रिजाव एक्टरा एकदम खर' खर' आयला जायलि खालामनानै नैयाव माबालायदो आरो ना आथिं जोबदावलायदोंमोन ओरै खालामनानै नैबे ब्रिजाव आथिं जोबलायदोंमोन थारमाने ओरै थारमाने दुखुआवनो आरो ना रागा जोंनानै नैबेखौ नाय लोगोफोर नैबेखौ नै माबायदि नुदों मोजां नुदोंना लोगोफोर मोजां नुदोंबा लाइक खालाम शेयार खालाम साबस्क्राइब खालाम नै माबायदि नुदों नाय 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 नैखौ दामजागोन दे नै बमब्लमाखौ दामनो हागोन ना? टें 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 हा दामनो मोना मोना? ओइ दामनो मोना खोमा ओरै दामनो थांसै दे थांसै जाबाय भिडिअआ एसेनोसै दे एसेनोसै बारा दिन्थिनो हाला नोंसोरनो खर' गुदुं जालायलांबाय आङो एकदम नै बाय हेपि निउ इयार